खुलुमबाय जोंनि बर' हारिनि गासिबो रायजो राजाफोर दिनै जों पि बसुमतारी आरो एस बसुमतारीखौ लायनो थाखाय फ्लाइटनि टिकेट दाननाय जागोन स' बिनि भिडिअ माखासे क्लिप्स आं नोंथांमोननि सिगाङाव देखायनो बेवहाय आङो माखासे भिडिअआवहाय फ्लाइटनि टिकेट दाननाय मानायनि माखासे श' आं बेखौ नोंथांमोननि सिगाङाव देखायनो सानदों स' नोंथांमोनहा बेखौ नायबानो जाबाय। खुलुमबाय जोंनि बर' हारिनि गासिबो रायजो राजाफोर नोंथांमोनखौ जोंनि बर' हारिनि बिएम सोदोब चेनेलाव बरायनाय थाबाय। रायजोफोर जों दाख्लैहाय मोनसे भिडिअ खालामदोंमोन पि बसुमतारी आरो एस बसुमतारी सानै बिनानावखौ लायनो थाखाय बिनि बिमाया बिसोरखौ गेजेर खन्द'आव लांनानै गेजेर खन्द'आव गारनानै थांबाय आलाय सिलाय खालामबाय। दायो बिनि बिमाया सोरबा हौवाजों थांबाय होननानै बेखौ गावसोरनि फिसाजोफ्रानो बुंबाय पि बसुमतारी आरो एस बसुमतारीया बिसोर दा मालायनि न'आवसो थानो गोनां जादों जायनि जाहोनाव बिसोरखौ जोङो लायनांगौ दा बिसोर गाबबाय बायदों न'आव फैनो थाखाय दा जों बेखौनो मदद खालामनांगौ आरो आं बिसोरखौ मदद खालामनो थाखायनो आं नोंथांमोननिफ्राय डनेसनबो बिनाय जादोंमोन जायनि जाहोनाव माखासे सुबुंफ्रा गोबां डनेसन होदों। दहायसो बे पि बसुमतारी आरो एस बसुमतारीनि बिनानाव सुकुश्री बसुमतारीया लोगो हमनानै गावनि फ्लाइटनि टिकेट बिनानाव पि बसुमतारी आरो एस बसुमतारीखौ लायनो थाखाय दिनै बिमादैयाबो गोसो गुदुं जानानै आवगायबोदों स' दिनै जोङो फ्लाइटनि टिकेट दायो दानो नागिरदों स' बिमादैनि मुङा जाबाय सुकुश्री बसुमतारी जोङो 10 तारिखनि टिकेटखौ दानो नागिरदों। स' दायो टिकेटआ जाबाय आंनि मबाइलाव मेसेज फैबाय एलायथो मेक माइ ट्रिपनिफ्राय बेयावहाय आरो नैयाव मेसेज फैबाय नै 10500 अक्ट'बर ओमफ्राय गुवाहाटि टु बेंगलर होननानै होदों लिरनानै आफ्टारनुननि 1टा बाजियाव जों गाखोगोन नालाय ओमफ्राय 5:40 जों मोनहैनो हागौ आरो ना जोंहाय इन्डिग'सो दै इन्डिग'जोंसो थांगोन जोङो ओमफ्राय दायो बेवहाय जोंनो माबाखौ होबाय टिकेटखौ बेखौ डाउनलड खालामनानै जों नायनो हासै आरो नैबे टिकेट दै बेनो स' जों फ्लाइटनि टिकेटखौ दानखांबाय आरो बिनि गेजेराव आं नोंथांमोननि सिगाङाव फ्लाइटनि टिकेटखौ आं नोंथांमोननो देखायनि फ्लाइटनि टिकेटनि दामा बारा लायाखै मैया खिन्थु बारा लायाखै बारायानो लानाय जाबाय आरो ना मैया खिन्थु 5,900 मोन ओमफ्राय दिनै टटेल थांबाय 15,000 अके 15,000 ग्रुप ग्रुप नङा आरो ना 14,953 15,000 ग्रुपखौनो हमना लादो 15,000 ग्रुप थांनानै होबाय रायजो राजाफोर बेवहाय 200 थाखानि जानाय लोंनायनि मिल्सनि एक्सट्रानि अपसन दंमोन बाट आं बेखौ क्लिक खालामासै ओमफ्राय बिनि गेजेराव बेखौ जुदि क्लिक खालामनाय मोनब्ला 15,200 ग्रुप जाखागौमोन आरोना स' रायजो राजाफोर जोंनो गोबां मानसिफ्रा मदद खालामदों जोंनियाव गासै टटेल 31,000 जाबायमोन राङा ओमफ्राय बिनि गेजेराव दहायो मादैया बे पि बसुमतारी आरो एस बसुमतारीनि बिमानि बिनानाव बे बिमादैया बिमादैया फैनानै मदद खालामफैदों नैबे सावगारि बे लोगो हमनायनि बियो थांसिगोन लायनो थाखाय मानो होनबा न'खरनिफ्राय गार्जेन थांनांगौ नालाय दा बिनि बिदाया सोमखोर बसुमतारीयाबो लोमजादों थांनो हाया जायनि जाहोनाव नैबे बिमादैया थांसिन आरोना स' बिनि थाखाय थांनो माखासे रां होफैदों बिबो थांनो थाखाय फ्लाइटनि मानो होनबा आं मैया बुंहरदोंमोन बिसोरखौ फ्लाइटनि टिकेट फ्लाइटनि टिकेट दानथारनांसिगौ बारानिफ्राय बारा जाथारबाय प्राइसआ मैया 5,900 मोन दहाय फुङाव बारायबाय स' बिनिखायनो बिसोरबो फैनानै रांखौ माखासे होफैबाय आरो मदद खालामफैबाय गासै 15,000 रां होफैदों गासै टटेल मिलायनानै 31,000 रां जाहैबाय रायजो राजाफोर दायो 26,000 आं नोंथांमोननि सिगाङाव देखायनोसै 26,000 बे टटेल आं दहाय 5,000 आं आखायाव लानानै दोनदों बेखौ मानो होनोब्ला जोङो माबायाव थांनो थाखाय जों बेखौ बरनानै दोनखानानै लादों आरोना बेखौ गारि भारा रिजार्भ खालामनो थाखाय जों फैसा पेमेन्ट होखानानै लानाय बा मानाय बिनि थाखाय आं बेखौ 5,000खौ आं बेखौ दहाय डिप'जिट खालामालासिनो 10,000खौ आं दहाय डिप'जिट खालामबाय 10,000 डिप'जिट खालामखांनायनि उनावहाय 26,000 जोंनि आखायाव थाबाय 26,000 गासै 5,000 31,000 ओमफ्राय दायो 26,000 निफ्राय जोङो दायो 15,000आनो जाबाय 15,000
15,000 जोङो फ्लाइटनि टिकेट दाबाय जोंनि आखायाव दायो दंसै 11,543 543 आ दहायसो गेजेराव डनेसन खालामब्रबदोंमोन सोरबा बिनि गेजेराव जाबाय दायो सोरबा डनेसन खालामनो होननानै बुंहरदोंमोन दहाय गोबांनो बिथांमोना दासिमबो डनेसन खालामाखै रायजो राजाफोर सोरबा 7,000 बा 11,000 सो हरगोन बायदि बुंहरदोंमोन माबा ग्रुपनिफ्राय 5,000 गावनि पार्सनेल 1,000 सोरबा सासे 2,000 आरो सोरबा कन्ट्रेक्टरा 5,000 बे मिलायनानै 11,000 सो हरगोन होनना बुंदोंमोन बाट दासिमबो फैयाखै जुदि फैयोमोनब्ला जोंहा गोबां हेल्प जागौमोन जुदि हरोमोनब्ला जोंहा हेल्प जागौमोन स' बिनिफ्राय जोंहा थांनायनि बेबो दङ दा जोंनि आखायाव दङ बे एकाउन्टाव 11,000 ओमफ्राय आंनि आखायाव दं 5,000 टटेल जोंनि आखायाव दङ 16,000 रायजो राजाफोर आं माने मेन माने बेलेन्सआ दासिम जोंनियाव रिमाइनिं बेलेन्सआ 16,543 दङ जोंनाव गासै मिथिबायना रायजो राजाफोर बे 16,000 खौ बुङोब्ला जोङो होजाय जुदि थाङोब्ला बै सानैनि टिकेटनि दाम जाहैसिगोन जोंनावथ' फ्लाइट टिकेटआ दानखाबाय नङा होमबा जोंनावथ' फ्लाइटनि टिकेटआ दानखाबाय स' बैसोर सानैनि फ्लाइट टिकेटनि दाम जाहैबाय आरोना ओमफ्राय दा जों आंनि आरो नैबे बिमादै थांफानायनि जुदि फ्लाइटनि टिकेट आरो मोनबावब्ला आरो बिनि गेजेराव गारिनि बिनिफ्राय चिरांनिफ्राय जोङो गुवाहाटिसिम थांनायनि फ्लाइटनि टिकेट सरि फ्लाइटनि नङा गारि रिजार्भ लानायनि बारा माने एसे एनै 5,000 सो मोनदेरबाथाय होमबानो जाबाय आरो गेजेराव जानाय लोंनायनिखौ जों गावनो पार्सनेलि इउज खालामनांसिगोन अबावथो इसेबां सोरबा मानसिफ्रालाय बहाथो इसेबां डनेसन होनो सोरबा होदों गोबाङानो गोबां खम होदों मानसिफ्रा बाट होदोंब्लाबो गोबां बुरजायैनो एमाउन्ट होदों सोरबा 500 होदों सोरबा 2,000 होदों 2,000 आ सासे होदों 3,000 सासे होदों 1,500 रां सासे होदों ओमफ्राय बिनि गेजेराव 500 बिदिनो साब्रै साबा इदि जादों खोमादां ओमफ्राय बिदिनो 100 सोरबा 10 थाखा सोरबा 20 थाखा बेफोरबायदि होदों गासै जोंनियाव दायो टटेल माने जाबायमोन नैबे मादैनि माबाखौ होनानै दहाय फुङावहाय 12,000 जाबायमोन ओमफ्राय बेनिफ्राय मादैनि रांखौ फैनानै बिनि गेजेराव जोङो आं मादैनि खोन्थाहैदोंमोन दहायो 12,000 जाबाय राङा दा सोरबाफोर डनेसन हरदोंबा बारायसिगोन होननानै बुंदोंमोन आङो होमबा बिनि उनावहाय 16,000 जाहैबायमोन 16,100 ना 200 इदि जाबायमोन ओमफ्राय बिनि गेजेराव मादैनि जाय 15,000 रां बे 15,000 रांखौ ओमफ्राय दाजाबना होनानै गासै टटेल मा जाबाय माने आंनियाव आं 5,000 खौ लाबाय आरोना माने आखायाव बेखौ माने गारि रिजार्भनि थाखाय आं दोनदों ओमफ्राय 10,000 खौ आङो बेवहाय माबाना होबाय होमबा 16,000 होमबा 10,000 जों गासै 26,000 जाहैबाय 26,000 ओमफ्राय आंनियाव आखायाव थाबाय 5,000 होमबा बेजों 31,000 टटेल जाबाय होमबा बे 31,000 निफ्राय जोङो गासै 15,000 जोङो टिकेट दानबाय होमबा जोंनि आखायाव दं दायो गासै बेसेबां 11,000 ओमफ्राय बिनि गेजेराव 15 थांबाय नालाय 11,000 थाबाय ओमफ्राय आंनि आखायाव दङ 5,000 बा जोंनि गासैयाव गासै 16,000 दं आरोना 16,000 दं आरो स' नोंथांमोना सोरबाफोर मदद खालामनो गोसो दङब्ला प्लिज मदद खालामबानो जाबाय जोंनियाव राङा दासिमबो थोआखै स' नोंथांमोननिसिम आं मिजिंथिबाय बे आंनि थाखाय नङा आं होख्राव बुंदोंब्लाबो बे आंनि थाखाय नङा आं बिसोर सानै बिनानाव पि बसुमतारी आरो एस बसुमतारीखौ लायनो थाखायसो रायजो राजाफोर स' बेनो नैबे आं स्क्रिनाव होनाया बेयो जों बिनि बिमादैजों लोगो हमनायनि नुथायमोन दहाय होनाय आं स्क्रिनाव होनाया आरो बिनि गेजेराव आं एकाउन्ट नाम्बारखौ आं नोंथांमोननि सिगाङाव खोन्थानानै माखासे सुबुंफ्रा गुगोल पे नाम्बारखौ फेटसिं जायाखै होनना बुंदों स' नोंथांमोना गुगोल पे नाम्बारखौ फेटसिं मोनाखैब्ला होमबा नोंथांमोना इउपिआइ आइडि होनो हागोन बेनो जाबाय नार्जारि प्रकाश @1995 अके SBI नार्जारि प्रकाश 1995 @OKSBI अके स' आं एकाउन्ट नाम्बारखौबो होना बुंदों इउपिआइ नाम्बारखौबो आं स्क्रिनाव होनो हाखादों आंनि बुंनाया जुदि गोरोन्थि जादोंब्लाबो बे स्क्रिन नाम्बारा बेयाव गोरोन्थि नङा आरोना आं खेबसे बुंबावनि इउपिआइ आइडिखौ नार्जारि प्रकाश 1995 @OKSBI ओमफ्राय गुगोल पे नाम्बाराथ' 9476977067 नोंथांमोना आंखौ कल खालामनो गोसो जादोंबा आंनाव कल खालामनो हागोन 7740039057 आरो एकाउन्ट नाम्बारखौ बुंनानै होबावनि आङो 331906800139 SBI नाम्बारा जाबाय IFSC कड नाम्बारा जाबाय SBIN 0002026 नोंथांमोननि मददनि गोबां गोनांथि नोंथांमोना मदद खालामो जाहाथे बिसोर गथ'फ्रा बिसोरनि बिखायाव गोसोआव थाया माने जे जोंनि बर' हारिनि गेजेराव बेबायदि रावबो मदद खालामलायि गैया होननानै नोंगौ बिथांमोना सानखागोन बे समाव साननो गोरों जाहैगोन जेब्ला येस आंनि बिमायाथ' जोंखौ गारना थांबाय बा जोंनि बर' मानसिफोरा जोंखौ मानो मदद खालामासै बेफोरबायदि साननाय माने जाहाथे थाया बिसोर गथ'फोरखौ जों लाबोनानै जों न'सिम दोनफैनो हाबानो जोंनि गोसोआ गोजोननाय मोनगोन रायजो राजाफोर आरो आंनि गोसोआबो गोजोननाय मोनगोन आरो आंबो बेफोरबायदि खामानि मावनायाव नोंथांमोना मदद खालामोब्ला फिउचाराव आंबो बेबायदि मावनो आरोबाव गोसो जाबावनाय आंनाव मोनसे इन्सपायारि आरो थुलुंगा थागोन खुलुमनाय थाबाय रायजो राजाफोर